itu বাইরে বস্তা আছে এই লোগোফोर ना हायेस्ट ना কিমান আছিল দামটো itu 850 850 हेलौ लोगोफोर आंनि बाजो ब्लग इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबा बराय हरग्रोनाय थाबाय आसा खालामो दिनैनि भिडिअखौबो नोंथांमोना स्किप खालामालासिनो नायलांबाय थागोन स' लोगोफोर आं दिनै बरपेटा रडनि स्पर्ट्स दखानाव थांनो नागिरदों दा दखाननि नामखौबो गोसोआव गैला आङो आगोलाव थांदोंमोन थांब्लाबो दा गोसोआव गैला दा दिनै थांगासिनो दङ नोंथांमोनाबो नायलांबानो जाबाय आरो बेयाव गासिबो इनडोर आउटडोरनि गासिबो स्पर्ट्सनि माखासे बेसादफोरखौ मोनजोबो स' नोंथांमोन नायलांदो स' लोगोफोर फागिनाजों आंजों थांगासिनो नै बे दखानावनो ओमफ्राय नोंथांमोनाबो लामानि माखासे भिउसफोरखौ खोन्थालांसै नायलांबानो जाबाय नायलाय ओरै नायलांबाय था नोंथांमोनहा उनाव बिशाल मार्केटआव हाबगोन जायो बिशाल मार्केटआव हाबनो लोगोफोर पेट्रा फिसाफोरनि बाथाव दङ नै दाउफोरनि दखाननिया लोगोफोराव हाबफैबाय नै दखानखौ मोनसिगोन बेनो दखाना नै स्पर्ट्सनि गासैबो थोरा ব্যান্ডেজ দেখ দেন দিছি তো আর কি লাগবে ব্যান্ডেজ লাগছে এক দেন হ্যালো কত কাট দিন নিস্তা হ্যাঁ ফুটবলৰ শুজ গিলা কিমান দামৰ আছে হাইষ্ট হাইষ্ট আছে 850 কি ব্ৰেণ্ডৰ সেগা চাং एंगल स्ट्रक्चर रहेगा और एंगल का नहीं गस्लाखौ नायदों लोगोफोर माबोरै जागोन बा इनका खाले सिम्पल একটা ডিজাইন আছে হ্যাঁ একটা ডিজাইন আছে সিম্পল আছে এনে কিবা নাই ডিজাইন থাকে বেলেগ বেলেগ কালার নাই জুতাটো চাওঁ জুতাটো সেগা কোম্পানী না বাইরে বস্তা আছে এই লোগোফोर ना हायेस्ट ना কিমান আছিল দামটো এইটো 850 850 এই लोगोफोरनि कार्डखौ लादोंनि कार्डआव फन खालामबानो मोनगोन गासिबो बे दखाननि बर' खोमसि नै दखाननि नाम खेलाफोर फन नाम्बारबो दं फन नाम्बाराव कल खालामबानो मोनगोन नैयाव नै लोगोफोर एबार बिशाल मार्केटआव हाबैनो र' मा मा कालेक्सन फैदों मोजां मोजां नायनोसै ओमफ्राय दा थांगासिनो नै अभार ब्रिजआ बरपेटा रडनि अभार ब्रिजआ रां खोन्थालांनाय उननि केमेरा नै कमप्लिटआनो जायाखै खोमा कमप्लिट जायाखै इनिफ्राय नै दासो बानायगासिनो दङ जाहांगासिनो लासै लासै दा जों बिशाल मार्केटआव थांगासिनो दं एबार मा मा कालेक्सन फैदों बिशाल मार्केटनि नोंथांमोननो खोन्थालांनोसै ओरै बास स्टेसन मोनसिगोन र' बरपेटा रडनि बास स्टेसन अखाबो हादों सान्दुंबो दुंदों मा बुंनांगौ जाखो सियालनि हाबा नै जादों बास स्टेसन बरपेटा रडनि स' लोगोफोर फैफादो बिदिब्ला जोंजों लोगोसे बिशाल मार्केटआव लोगोफोर हाबफैबाय आङो बिशालाव मोनसे फुटबल बायनानै 300 टाका
এটা একটা নাও না এটা বেবি আপনি गथ'फोरनि थाखाय একটা নাও টেবিল একটা নাও আর টেবিল गथ'फोरनि थाखाय kidsफोरनि थाखाय Mince vorba ne, nu e sunt interesant. oh ladiesफोरनि नियाव नै ये फ्लोरनिया फर्स्ट फ्लोर ये ladiesफोरनि नै हागिनाया kidsफोरनि थाखाय मा नायफैदो नों ओरैलाय अबेयाव ब्याम खालामनो ना आंनो गासिबो माथो गथ'फोरनि थाखायल' इयाव पेन माबायदि पेन नांगौ नोंनोलाय हा माबायदि ब्लु क्लिपबोर्ड ओरैनो 59 रुपिस निजे राबारा मोजां खोमालै नन्दास Moja, apsara. बेसेयो 15 रुपिस दंना गैया राबार इदि जोंनाव No, दङ ने liber. बे माखौथ' बायगोन नोंलाय Pen. आपने गथ'फोरनि माबाफ्रा Angga hina, ini. अबेयाव माखौ नायगोन नोंलाय फेन हा बाहेर टयसफोर दङ गारि गुरि माबा माबि फुथुला ini फुथुलाफ्रा Mama leces nang ba? जेन्ट्सफोरनि थाखाय बाय टु गेट 150 अफ लेडिसफोरनि नामा इसोर सेन्देला गासिबो नै सब जुथा जोंनि दा मोजां जाया बे गरमाव माबाजोबो माबायदि जागोन नै सेन्देला हा इदि लंपेन्टआ बोरै जागोन नै Buy to get 40% off. नै 40% off. पार्ट्सफ्रा गारसोन दोनलाबायदों बोरायफोर गानग्रा इयो गासिबो नै किटचेननि बुस्थुफोर दंजोबो नै लोगोफोर नायबानो जाबाय सोरनोबा नांगौबा लांफै बिशाल मार्केटआव बरपेटा रडनि ओरै नायनो दा बिराद मोजां दं ओरै बरिया बुस्थु दंखायो नै बेगफ्रा ए बायबायो नै सोरजोंबा गोलैदों ओरै फै नै थोरसि प्लेट गासिबो दंजोबो अबेयाव र' हेव नागिरनि वा खाफ्रायनि सोर
लांफै नि Wah, baik rumah. अबे दिस इज माय ड्रिंक नै लोगोफोर भिडिअ एसे गोलाव जानो हागौ थेवबो नोंथांमोना नायलांबानो जाबाय ओरै सब किटचेननि बुस्थु फैदों गासिबो नै ओरै माखासे न'नि माबाफोर गाहुग्रा पार्टि सार्टि दं कारपेट दङ नैयो गान्दु नै बिबार फ्रायनि बरिया Mama nang lain deh. स्पन्ज दं इयाव Spons nggak, ini bustu. टावेलफ्रा Mama tuh baik karena dia bisa. लोगोफोर सब गासैबो फुडसनिल' मोनजोबो Mama, ini bisa benda. Bisa. कलगेट टुथपेस्ट साबोन पाम्पार्स गथ'फोरनि वेल देलायग्रा सोलायग्रा Aduh, bisa. बादाम जानानैसो दोनलांसै नामा गासिबो मेगि ओरै ड्रिंक्सफोर दङ भाजा, मिक्सार अ मेगि अबेया दामा अबे 35 ओइ एसेल'सो थायो इयाव लोगोफोरनो फैनायनिखौ लाबाय मेगि बाय वान गेट वान फ्रि मोनसे बायबा मोनसे मोनो लाबाय स' लोगोफोर दिनैनि थाखाय भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय आरो जायफोर जोबजासिम नायदों आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय बाय बाय